गन्थंआ अबे नोंना ओइ गन्थंआ अबे ए ओमफ्राय खुगाया हाथायालाय मेगनालाय ओमफ्राय खानायालायलै ए खावलाय मोखाङा अबे मोखाङा माबायालाय मा होनो खोमायालायलै ए उदैयालाय आथिङालाय ए बे आथिं आसियालाय आसिया ओमफ्राय गन्थंआलाय गन्थंआ खोमानि सनाया ए नोंनि बाबायालाय बाबा गैया आइयालाय गैया अबाव थांदों ए नों सोरजों फैदों इया नोंनि नामा मा नाममोनलाय